खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 1 माघ दान 1433 मायथाइ एबा 16 जानुवारि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिया सानखौ गोजोन आरो गोजोननायजों बारहोगोन। जिउ राहायारि जिउआव गोबां सोलायनाय फैगोन, जाय नोंथांनो मुलाम्फा होगोन। नोंथाङा चाइल्ड साइडनि खामानिनिफ्राय गोजोननाय मोनगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन आरो साख्रि नागिरग्राफोरा मोजां खाबु मोनगोन। बेलासियाव माखासे थाबथानाय खामानि जानो हागौ। हरनि समा आंगोफोरजों रंजानायाव बारहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। वृषभ राशिनि सुबुंफोरनि गोब्राब नाजानाया दिनै खामानि मावथायाव फिथाय होगोन। सोरखारि साख्रिनि थाखाय थियारि खालामनाय फरायसाफोरा दिनै मोजां सान जागोन। फोरोंगिरिफोरनि मदद मोनगोन। राजखान्थिनि फोथाराव नोंथाङा जाय नाजागासिनो दं बेयो जाफुंसारगोन। लोगोसे गोरोबथायाव थानाय गोरोबथायाबो मुलाम्फा जानो हागौ। बिबानगिरिफोरा नोंथांनि नाजानायखौ बाख्नायगोन। मोनाबिलियाव माखासे आंगो नङै सुबुंफोरनि थाखाय नोंथाङा जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनैनि साना मिथुन राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोजां जागोन। बिमा-बिफाफोरा आबुं मदद मोनगोन। गोदैया सोमोन्दोआव थागोन आरो बिदा-फंबायनि आबुं मदद थागोन। दावबायनाय समाव गावनि आंगोखौ खोमानो एबा खावनो गिनाय थागोन। बेनिखायनो जिनिसफोरनि बागै सांग्रां जा। हरखाब सावस्रि जेंनाया नोंखौ दुखु होनो हागौ। बिजिरसंनाय आरो गोमोथाव बाथ्राफोरजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय समा साबजाथाव। नोंथाङा मोनाबिलियाव मोनसे बिथांखि बानायनो हायो, जाहाथे नोंथांनि थाबथानाय खामानिया आबुं जायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनैनि साना केन्सार सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन आरो बिसोरो खामानिनि सायाव गोहो गोनां मोनगोन। गुबुन हादोर दावबायनाया गोजोनथाव जागोन आरो नोंथाङा माखासे मोजां खौरांबो मोनगोन। हाबा जानाय जिउआव नाङै दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला गोसोआरि नारसिनथाय जानो हागौ। बाहागोदारि महरै फालांगि खालामग्राफोरा दिनै खामानिनि बागै सांग्रां जानांगौ। दिनै गोसोआ गथ'नि सोलोंथाय एबा जायखिजाया बादायलायनायाव जाफुंसारनायजों खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। सिंह राशि। सिंह राशिनि सुबुंफोरा दिनै सुथुरफोरनि सायाव देरहागोन। जुदि नोंथाङा मोनसे मोजां लामाजों सानो, अब्ला नोंथाङा जिउआव सिगांथिं दावगालांनो लामा मोनगोन। जिउ राहानि बिथिङाव जेसेबां जौगादों, बेयो दिनै जोबगोन आरो समाजाव मान होनाया बांगोन। बांद्राय मबाइल एबा लेपटपखौ नायनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला मेगननि बेराम जानो हागौ। गारि सालायनाय समाव सांग्रां जा, नङाब्ला दुखु मोननायनि जाथावना थायो। बेलासियाव नोंथांनि नाजानायजों आयनि गोदान फुंखा सोमजिनाय नुनो मोनो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। कन्या राशि। कन्या राशिनि सुबुंफोरा दिनै बिबुंथियाव गुरै आखु लाखिनांगौ। बेयो नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा खामानि मावनायनि अनगायैबो गुबुन बिथिङावबो मुलाम्फा मोननो हागोन। सानजौफुआव नोंथाङा देरहागोन आरो जायखिजाया आयेनारि नांलायनाय एबा नालिसाव खामानि मावगोन। जाय फरायसाफोरा गुबुन हादोराव थांनो आरो सोलोंथाय लानो लुबैयो, बिसोरनि थाखाय समा गाहाम।
नखरनि सोद्रोमाफोरनि मददआ नोंथांनो सुखुनि हां लागोन। फालांगियारिफोरनि थाखाय साना मोजां जागोन। मोनसे गिदिर अर्डार मोननो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों पार्पल गाब। तुला राशि। तुला राशिनि सुबुंफोरा दिनै खामानि मावथायाव गोजोनथाव खौरां मोनगोन होनना मिजिंथिनाय जायो, जाय नोंथांनि गोब्राब नाजानायखौ जाफुंसार खालामगोन। सावस्रि आरो नखरारि जिउआव बांलांनाय जेंनाफोरनि जाहोनाव खामानिफोरा एसे खामानि गैयै जानो हागौ। दिनै नोंथांनि खरसाया बाङाइ जागोन आरो समाजारि हाबानि गेजेरजों मुंदांखाया बांगोन। दिनै नोंथांनि सुथुरफोरा गावजों गाव दावहा नांगोन, जाय बिसोरखौ फोजोबस्रांगोन। सानफ्रोमबोनि फालांगियारिफोरा गुसुं समनि जाफुंसारनाय मोनगासिनो थानायखौ नुनो मोनो। बिदा-फंबायफोरजों जायखिजाया रोखोमनि बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि सानस्रिफोरखौ गुबुनफोरनो फोरमायनो हागोन। खामानिनि जायगायाव बसजों जेबो रोखोमनि बाथ्रा दान्थेनायाव दाथा, नङाब्ला गोसोआरि नारसिनथाय जानो हागौ। दिनै सासे सोरखारि मावख'गिरिनि हेफाजाबजों जायखिजाया ट्रेन्जेकसननि जेंनाया सुस्रांजागोन। दिनै खामानि मावग्रा जायगायाव लोगोफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ जौगानाय गोग्लैनायजों बुंफबनाय जागोन। हरखाब खामानिनि थाखाय नोंथाङा खाथिनि दावबायनायाव थांनो हायो। नखरनि गासैबो सोद्रोमाफोरनि खुसिखौ अख्रां नांहां नुनो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों चन्दन गाब। धनु राशि। धनु राशिनि सुबुंफोरा दिनै नखरनि सोद्रोमाफोरजों गोथार थावनियाव थांनो सानथांखि लागोन। नोंथाङाबो रां रैखा खालामनो हागोन। खामानि मावथायाव नोंथांनि खामानिखौ बिबानगिरिफोरा बाख्नायगोन। दिनै नोंनि सोरगिदिं थानाय आबहावाया खुसिजों बुंफबगोन। दिनै नोंथांनि बेरेखाफोराबो नोंथांखौ बाख्नायगोन आरो नोंथाङा खुंथायाव थानाय दोलोजों नोंथांनि खाथिनि मुलाम्फाबो मोनगोन। नोंथाङा फोथायनायजों मावनाय हाबायाव जाफुंसार जानो हागोन। दिनै बेलासियाव हारिमुआरि हाबाफारिफोराव बाहागो लानो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां गाब। मकर राशि। मकर राशिनि सुबुंफोरा दिनै गोहो गोनां मोनगोन आरो धोरोमारि हाबाफोराव गोसो होगोन। नोंथाङा थोजासे रां मोननानै खुसि जागोन आरो साख्रि आरो फालांगिनि बिथिङाव नोंथांनि खस्थ'नि मोजां फिथाय मोनगोन। लोमजानाय थासारियाव खामानिनि थाखाय नोंथाङा गोबां दावबायनो गोनां जानो हागौ। बेनिखायनो नोंथाङा गावनि सावस्रिखौ जोथोन लानांगोन। नखर आरो राङारि आयदाफोराव जाफुंसार जागोन आरो नखरनि सोद्रोमाफोरा गावजों गाव हेफाजाब होगोन। मोनाबिलियाव जेबो दावराव-दावसि आरो नांलाय-खमलाय दाखालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि सुबुंफोरा दिनै धोरोम आरो धोरोमारि सानथौजों सोमोन्दो गोनां हाबाफोराव गावसोरनि गोसो जानायखौ बांहोगोन। बिहाव-बिखुनजोनि फारसेनिफ्राय रां मोननो हायो। लोगोसे नोंथाङा खामानिनि जायगायाव मोनसे हानजाखौ दैदेननो खाबु मोननो हागौ। बिदा-फंबायफोरजों माबा मोनसे बाथ्राखौ लानानै नांलाय-खमलाय जानो हागौ। जुदि नोंथाङा जिउ राहानि बिथिङाव माबाफोर गोदान नाजागासिनो दं, अब्ला दिनै नोंथाङा बेनि फिथाय मोनगोन। समाजाव जायगाया गोख्रों जागोन, नाथाय बिमा-बिफाखौ जुनिया जोथोन ला। गुबुन हादोराव थांनो लुबैनाया आबुं जागोन आरो आजै-आजौनि सम्फथिबो मोननायनि खाबु दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों चन्दननि गाब। मीन राशि। मीन राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनै राङारि मुलाम्फानि गोबां खाबु थागोन आरो नोंथांनि समाजारि बेंखनाबो बांगोन।
खामानिनि बांद्राय होंगो दोंगोनि जाहोनाव सावस्रि आरो खुसियाव एसे हेंथा जानो हागौ। खाफालनि सायाव सोनारनो नाङा। जाफुंसार जानो थाखाय नोंथाङा गोब्राब नाजानांगोन। दिनै उल्था खौरांखौ खोनासंनायनि उनाव नोंथाङा दावबायनो गोनां जानो हागौ। बेनिखायनो सांग्रां जा। जायफोरा सोरखारि साख्रि मावो बिसोरो गावखौ जोथोन लानांगौ आरो गाज्रि हाबानिफ्राय गोजानाव थानांगौ। आथिखालाव मीन राशिनि सुबुंफोरा मोजां मोनलायनाय जिउआव सांग्रां जानांगौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।